बायकै जे ससियेल मिडिया वो नंनि गामिनि जे जयनिं खायनै गरै नि जे सामान ससियेल मिडिया वो जे कामानि आबनो नरक बमायकै कक फिरमुंगिनाय अथवा नों आ जे नगराय कुप्रा स्कुलो जे जयनिं खायमानि नों आमचायनि आबो नरक आदिनो जयनिं खायप्रो नरक तोरा थां आसमयो थांगौ नोंगोदान थिगायनायलाय दा बाल' थांलाय दैयो बां थाङो बारा जोबखायनो थांलाय दा ओंखाय आदिनो जे ससियेल मिडिया नं गामिनि बर कुनो जयनिं खायमा गरै नि सामानि आबखाय बुसुक कुबुय ना बुसुक तातालबंनि आबो नङाबा बुल दं बारा जोबखायनायलाय जों जोंहा थांगा दा जयन देखा ओंखाय जे बर जे राजेश देबरमा बरंना राजेश देबरमा सामानि नर थामा गरै नि सामानि आबखाय कुबुय जाना ताता दाबो दादा जोंहा थांगा जयन देखा 한자가 시리라이가 발까지 좋아해 땀 아무 와대 살짝만 근데 아무 거기 일단 짜야